Badal and Cookery Tube Channel. हेलौ लोगोफोर, नोंथांमोना दिनै OHS एग्जामनि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों। रुटिन फैबाय, नोंथांमोना गाव ब्राउजार मोनसे अपेन खालामना लादो। बिनि उनाव आसाम OHS सेकेन्ड इयार रुटिन होननानै बोदो। उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन, स्क्रल खालामना नायदो। नोंथांमोना आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव सोनानै डाइरेक्ट थांनो हागोन। स्क्रल डाउन खालामनानै खालामबाय था। बेबायदिहाय आसाम OHS 12 रुटिन 2020 साबजेक्ट वाइज डिटेल गोदान डे मर्निं आफ्टारनुन। नोंथांमोना बिदिनो खालामनो हागोन। नोंथांमोना PDF दंबाथाय PDFआव डाउनलड खालामनानै लानानै गावबागाव हाउ टु डाउनलड आसाम OHS फाइनाल एग्जाम रुटिन 2020 फरायदो। फरायनानै गावबागाव डाउनलड खालामना लादो। प्रिन्टबो खालामनो हागोन एपजोंनो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना भिडिअखौ नायजोबनो थाखाय गोजोन्थों। थेंक्स।